गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव फिन खेब बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट टपिकनि सायावहाय सावरायनो थाखाय बे भिडियोखौ लानानै फैनाय जादों। दा माखासे मानसिफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरावहाय BTC इलेक्सन जानो थांगासिनो दङ। BTCआव गोबां नखरफोरखौनो होस्रांनो थांगासिनो दङ BTC सरकारा होननानै पस्ट होनायखौ नुनो मोननाय जादों एबा BTC सरकारखौ बाख्नायनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेवहाय थारैनो BTCआव इलिगेलै हाबफैनाय मानसिफोरखौ एबा इलिगेल हारिफोरा BTCआव जायगा लाफैनायखौ होस्रांगोन नामा? दा बेयो मोनसे सोंथि। बेखौ लानानै आं सिगांनि मोनसे भिडियोआवबो गुवारै सावरायलायखांबाय। दा हाग्रामा महिलारि बिथाङा क्लियारलि बुंदों BTCआव इलेक्सन जानाय नङा होननानै। नाथाय दायो BTCनि गं 92 नखरफोरखौ होस्रांगोन होननानै समाजारि बिजोङाव गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। दा थारैनो बैसोरखौ इलेक्सन खालामनानै होखारमारगोन नामा? दा बैसोरखौ मानि थाखाय होस्रांनो एबा बोस्रांनो आखायाव लादों BTC सरकारा? बेनि बागै गुवारै सावरायनो थाखाय बे भिडियोखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामाजासिनो जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। बेजों लोगोसेनो भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। दा BTCनि गं 93 नखरफोरखौ बोस्रांनो एबा इलेक्सन खालामनो नागिरदों होननानै गोबांखौनो ससियेल मिडियानि गेजेराव सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। दा बैसोर गं 93 नखरफोरखौ थारैनो BTC सरकारा इलेक्सन खालाममारगोन नामा? बेनि सोमोन्दैबो आं सिगांनि भिडियोआवनो गुवारै सावरायलायखांबाय। दिनैबो फिन आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौनो बुंनो थांगासिनो दङ। BTCआव दायो BTC सरकारा जायफोर गं 93 नखरफोरखौ बोस्रांनो आखायाव लादों बैसोरखौ इलेक्सन खालामा। मानो होननानै बुङोब्ला दा बैसोर गं 93 नखरफोरा थानाय जायगायाव दायो BTC सरकारा APDCLनो पावार प्रजेक्ट बानायनो थाखाय हाखौ हगारनानै होनो नागिरदों। बेनि थाखायनो बैयाव थानाय गं 93 नखरफोरखौ बोस्लायनानै बेनि साखाथि जायगायावनो दोनहैगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा क्लियारलि फोरमायनानै होदों। आरो बेजों लोगोसेनो बे मोनसे बाथ्राखौबो क्लियारलि फोरमायनानै होबावदों दि BTCआव इलेक्सन जानाय नङा होननानै। दा नोंथांमोना बेवहाय क्लियार जाबानो जाबाय, BTCआव इलेक्सन जानाय नङा। दा जाय गं 93 नखरफोरखौ बोस्रांनो BTC सरकारा आखायाव लादों बैसोर थानाय जायगायाव BTC सरकारा APDCLनो पावार प्लान्ट एबा पावार प्रजेक्ट बानायनो थाखाय हाखौ हगारनानै होनो नागिरदों। बेनि थाखायसो गं 93 नखरफोरखौ शिफ्टिं खालामनो आखायाव लादों। बेनि खामानिया सोलिबाय होननानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो फोरमायनानै होदों। दा नोंथांमोना बेवहाय क्लियार जाबानो जाबाय, BTCआव इलेक्सन जानो नागिराखै, मात्र बैयाव थानाय गं 93 नखरफोरखौल' शिफ्टिं खालामनो BTC सरकारा आखायाव लादों एबा आखायाव लाबाय। बेनि खामानियाबो सोलिबाय होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायनानै होदों। दा आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेसो, जाय हाखौ APDCLनो BTC सरकार एबा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारा हगारनानै होनो नागिरदों, बे हाखौ सिगांनि समाव UPPL सरकाराबो APDCLनो हगारनानै होनो नागिरदोंमोन एबा APDCLनि दारिमिन बानायनो थाखाय बे हाखौ हगारनानै होनो नागिरदोंमोन। दा बै समाव बै जायगानि थागिबि रायजोफोरा माखासे दैदेनगिरिफोरजों ज' जानानै बेनि सायाव हेंथा होनायखौ नुनो मोनदोंमोन। गोबां रायजो राजाफोरानो APDCLनो बै हाखौ हगारना होनो नागिरनायाव गावखौनो जिउ फोजोबना लानो नागिरनायखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुखादों जानांगौ। नाथाय बे खामानिखौनो दायो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BTC सरकारा APDCLनो फिन हगारनानै होफिनबाय एबा हगारबायानो होननानै बुंजायो। आरो बेनि खामानियाबो सोलिबाय होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो फोरमायनानै होदों। दा BTCनि रायजो राजाफ्रा एसे साननानै नायब्लानो जाबाय, सिगांनि समाव बे
बाथ्राया नंगौना नङा मोजां गाज्रि बेखौ सायख'नानैसो बुंनाय बाथ्राफोरखौ गोसोआव सोनानै लानांगौ। सोरबा सासे दैदेनगिरिया जा बाथ्रा बुङो बेखौनो नंथारगौ होननानै फोथायथाबथारनानै गरम जालाबायोब्ला बे जोंनि थाखाय मोजां नङा होननानै आं सानो। दा बेवहाय गोबाङानो साननो हागौ आंखौ जे बियो बैनि जानानै बाथ्राखौ बुंगासिनो दङ बा बै सासे दैदेनगिरिखौ सापर्ट खालामनानै बाथ्रा बुंगासिनो दङ। बेबायदि नङा। आं जिखौ गोरोन्थि नुदों आं बे बाथ्राखौनो बुंदों। बेवहाय सोरबा BPF, UPPL, BJP बेबायदि बाथ्रा गैया। आं जायखौ गोरोन्थि नुदों बे बाथ्राखौनो बुंदों। बेवहाय सोरबा मोजां खामानि मावोब्ला आं बेखौबो बाख्नायगोन। बेवहाय बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जेबो खोथा फैया। बेनिखायनो नोंथांमोना आंनि बेबायदि बुंनाय बाथ्राखौ गोरोन्थि साननो नाङा। आं जायखौ गोरोन्थि नुदों बे बाथ्राखौनो नोंथांमोननि सिगाङाव सावरायलायदों। दा नोंथांमोना आंनि बुंनाय बाथ्राफोरखौबो बिजिरनो हागोन नंगौना नङा, मानि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों। बेनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोराबो सांग्रां जानो नांगौ। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।